हेल' लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो लागोन जे PM किसाननि 2000 रां मोननाय आरो बे रां मोननायखौ जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन, सिगाङाव मोनदोंमोन आरो दा मोनखो ना मोनदिया मैयानि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव खिन्थादों। अदेबानि थांनाय रबिबारखालि सरकारा एनाउन्स खालामदोंमोन 6 इनस्टलमेन्टखौ सोनानै हरबाय होननानै। दा बे बेलायावहाय गोबाङानो चेक खालामनो बा हाबदोंना हाबाखै मिथियाखै जानो हागौ। दा बिथांमोनहा गावसिनि गावबागावनि एकाउन्टआवबो नायनो लानो हानाय जायो। बे जोबोद गोरलै, नाथाय अफिसियेलि हरगोना हरमाराखै, बे फान्डनिफ्राय फैमारगोना फैमाराखै बेखौ नोंथांमोनहा पियरलि माब्रै नायो बिनि सोमोन्दै नुनो मोनगोन। आरो जुदि नोंथांमोनहा नायनायाव जुदि हाबाखैब्ला मा खालामनो नांगोन, सोरनि हेल्प लानो नांगोन, दा बेनि सोमोन्दैबो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय खिन्थानानै होनाय जागोन। दा बाहाय जायफोरा गोदानै एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोननि सिगाङाव बुंखानानै होनि साइटआ निउ रेजिस्ट्रेसननि दङ आरो बेवहाय नोंथाङा जुदि इलिजिबिलिटिनि गासैबो जानाखि डकुमेन्ट्सफोर नांगौखिनि बेयो दंखायोबा नोंथांमोना बेखौबो एप्लाइ खालामनो हानाय जागोन। एखे साइटआवनो थांगोन। दानिया फैदो माब्रैहाय खालामनो हानाय जायो चेक खालामनाया, बेखौ नायग्रोदिनि। नोंथांमोना जायखिजाया ब्राउजार खुलिना लाब्लानो जाबाय। जायखिजाया मोनसे ब्राउजार, बाहाय PM किसाननि वेबसाइटनिखौ बुनानै होबानो जाबाय। pmkisan.gov.in pmkisan.gov.in बेखौ नोंथांमोना बुनानै सार्च खालामनानै लाब्लानो जाबाय। सार्च खालामनायनि उनावहाय फ्रन्टआव जायखौ फैगोन बेखौनो क्लिक खालामनानै होनांगोन आरो। फैगासिनो दं, नेटआ स्ल', बेनि थाखायनो एसे नेनांगौ जाना फैयो। फैबाय नै डाइरेक्ट PM किसान सम्मान निधिनिफ्राय खुलिजोबबाय आरोखि। दा बिनिफ्राय ओरै स्क्रल डाउन खालामलाङोबा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नैबाव फार्मार कर्नार। फार्मार्स कर्नाराव नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय निउ फार्मार रेजिस्ट्रेसन दङ। जुदि जायफोरहा गोदानै एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना बाहाय खालामनो हानाय जागोन आरो। नैबेयाव खिन्थागासिनो दं, नैबेयाव निउ फार्मार रेजिस्ट्रेसन। बाहाय जायफोरा गोदानै एप्लाइ खालामगोन बाहाय खालामबानो जाबाय। दानिया सोनाय बा इनस्टलमेन्टआ हाबगोना हाबाखै बेखौ जोङो नायनो थाखाय बबेयाव नायगोन बिनि सोमोन्दै खिथानि। दानिया बेनिफिसियारि स्टेटास दङ, नैबेहाय बेनिफिसियारि स्टेटास नोंथांमोना नुगासिनो दं। दा बे बेनिफिसियारि स्टेटासआव हाबनांगोन आरो। बाहाय खनसे क्लिक खालामना होबानो गोदान पेज अपेन जागोन, लासै नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय बेयावहाय माखासे फिलआप खालामबावनो गोनां जागोन आरो। नोंथांनि नेटआ खुब स्ल' जागासिनो दंथारो, फैगासिनोआनो। दानिया बेयाव जेला हाबलांगोन ना, नैबेबादि मोनसे पेज अपेन जागोन। बेवहाय मोनथाम अपसन दङ। दा बे मोनथाम अपसना जाबाय, नोंथाङा जुदि नोंथांनि फार्स्टआव आधार नाम्बारखौ नैबे इन्टार आधाराव लिरनानै होबानो जाबाय। आरो नङाबा नोंथाङा जुदि आधार नाम्बार होनो मोनाखै, आधार कार्ड होआखैबा एकाउन्ट नाम्बार, नोंथांनि जानाखि एकाउन्ट नाम्बाराव फैसाया हाबफैयोमोन बेखौ नोंथांमोना बे एकाउन्ट नाम्बार होनानै नैबेयाव एकाउन्ट नाम्बाराव क्लिक खालामनानै नैबेयाव बाराव एकाउन्ट नाम्बारखौ एड खालामनानै होबानो जाबाय बुनानै। बेनिफ्राय जुदि मबाइल नाम्बार दङबा मबाइल नाम्बाराबो जागोन आरोखि। नाथाय मबाइल नाम्बारनिफ्राय गोबां स्ल'बो जानो हागौ। आंनि ट्रायल खालामनायावबो मबाइल नाम्बारनियावबो जायाखै। एकाउन्ट नाम्बारखौ होयोबा गोरलैयैनो मोननो हानाय जागोन आरो। जेलाना एकाउन्ट नाम्बारखौ बाहाय सुजोबगोन बेनिफ्राय गेट डाटायाव होबानो जाबाय। गेट डाटायाव होयोबा नोंनि एकाउन्टनि डिटेल्सआ अपेन जासिगोन आरोखि। माब्रै अपेन जागोन आं बाहाय बुथ'वाखिसै, नोंथांमोना बुनानै नायबानो जाबाय माब्रै अपेन जागोन। बेयाव नोंथांमोना ओरैबायदि नुहैनो हागोन, आंनिखौ होनायनि सिगांनि बेबायदि ओंखारगोन आरोखि जे फार्स्ट इनस्टलमेन्ट, सेकेन्ड इनस्टलमेन्ट आरो थार्ड इनस्टलमेन्टखौ मोननाय जादों। 4खौबो मोननाय जादों, नाथाय आंनिया 5निफ्रायनो मोनफैनाय जायाखिसै। दा नोंथांमोननिया माब्रै फैगोन बेखौ नायबानो नुनो मोनगोन माब्रैहाय। नैबे 6 इनस्टलमेन्ट हरदोंमोन, आंनियावबो हाबफैयाखै नै। दानिया बेबादि जुदि जायोब्ला नोंथांमोना बबेयाव कन्टेक्ट खालामनांगौ बेनि सोमोन्दै डिटेल्सै होनाय जानोसै। दानिया नायदा नैबेयावहाय दा रांखौ बोरैहाय मोनगोन, दा बोरैहाय सोहरफिननो हागोन बा सोहरफिननो हाया, माब्रै थाबथाखो, मानो थाबथाखो, दा बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना नोंथांनि जिल्लानि एग्रिकालसार अफिसाव मावख'आव थांनानै नोंथांमोना सुलाद लाहैनोबो हागोन। नों डाइरेक्टलि अफिसावबो हागोन। आरो जुदि अफिसाव हायाब्ला बा अफिसाव थांनायनि खाबु गैयाब्ला नोंथाङा न'निफ्रायनो गोबां कन्टेक्ट नाम्बारफोर दङ, बे कन्टेक्ट नाम्बारफोराव सोंहरनो हागोन होनदों। दा बेहाय निउस 18 इन्डियानिफ्राय फोसावनाय बादिब्ला नैबे नाम्बारफोराव दङ। आरो बैयावबो हेल्पलाइन दंमोन दहाय pmkisan.my.gov.in आवबो हेल्पलाइन नाम्बार दङ, बेयावबो हरनो हागोन। नाथाय बेयाव मोनसेल' दङ, नाथाय नैबेहाय गोबां दङ आरोखि। नोंथांमोना बेयाव डाइरेक्टलि कल खालामनानै सोंहरनो हानाय जागोन होनदों। PM किसान हेल्पलाइन नाम्बार, नैबे मोनसे स्क्रिनशट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय PM किसान टल फ्रि नाम्बारबो दङ, PM किसान लेन्डलाइन नाम्बारबो दङ।
PM किसाननि आरो अबेबा मोनसे गुबुन मोनसेबाव हेल्पलाइन दंबावो नैबे आरो मेलबो खालामहरनाय जागोन इमेलबो PM किसान स्पेस दङ NICT@gov.in नैबेयावबो नोंथांमोना बेयावबो हरना लानो हानाय जागोन सुलाद लानानै बेयावबो मेल खालामहरनो हानाय जागोन होनदों। दा बेबादिनो नोंथांमोना बेवहाय ट्रायल खालामहरोबा आसा थायो जुदि नोंथांनिया एकाउन्टआ थिगैनो दंमारोबा थिगैनो एप्लाइ खालामदोंबा बे बारावबो नोंथाङा मोनफिननायनि चान्स थागोन आरोखि। दा बेखिनिमोन। दा बेबायदि नोंथांमोना ट्राइ खालामनानै लाब्लानो जाबाय, कल खालामनानै सोंहरनायबानो जाबाय बा सुलाद लाहरनायबानो जाबाय। अब्लाना नोंथांमोननि एकाउन्टआव जुदि फैयोबा मोजांनि खोथा आरोखि। आरो मानि थाखाय थाबथादों बे प्रब्लेमखौबो नोंथाङा मिथिनो मोननाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।